बे समाव जोंनि नैबे दसे सम थानाय जथुमखौहाय समायहोनो थाखाय दोंसे मेथाइ रोजाबनो थाखाय फिल्म मेकार जोंदाव बड'सा बिथांजों लोगोसे आगुनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि अशोक दैमारी आरो आगुनि मुंदांखा बर' सावथुन दिहुनगिरि मनजिल कुमार बसुमतारीजों लोगोसे दिनैनि गोदान गोजाम गोबां महरगिरि बिथांमोनानो बेवहाय बाहागो लादों आरो दिनैनि बे मेला एबा अटेकिं सेरेमनिया जोबोद गाजा गोमजायै जाफुंगोन होननानै आं मिरु बिसानिफ्राय बेखौ मोनदांदों आरो बिथांमोननि बे आफादा फैबाय थानाय समाव जोंनि बर' सावथुन मुलुगखौ जौगाहोनायाव गोबां अबदान होदों आं बेखौ मिजिंथियो। नंगौ नोंथांमोना बयबो मिथिगौ जोङो बर' सावथुनखौ मुलुगदांखा खालामनायनि मोनसे मिजिंजों दिनै बिसाया गोबां हाबाफारिफोर लाबोगासिनो दङ आरो बेवहाय आर्टिस्टफोरखौ जोङो डेभेलप खालामनो थाखाय बा क्वालिटि क्रिएट खालामनो थाखाय जों बायदिसिना हाबाफारिफोर लाबोबाय थादों। नोंथांमोना मिथिगौ जोङो दासिम मोनबा एवार्ड फांसन बर' सावथुनखौ लानानै मावफुंलांबाय दा फैगौ 25 नभेम्बरावबो जोङो गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव 6 बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ खुंनो लाहार फाहार खालामगासिनो दङ। बेवहाय गाहाय आलासि महरै बलिउडनि सासे लेजेन्ड एक्टर बिथां पद्मिनी कुलाम्बा बाहागो लाहैगोन। लोगोसेनो आसाम आरो नर्थ इस्टनि गुबुन गुबुन मुंदांखा फिल्म प्रडिउसार एक्टर डाइरेक्टर बिथांमोनाबो बाहागो लागोन आरो जोंनि बड'लेण्डनि जेसेबां रिंगु दामसाफोर दं एबा एक्टरफोर एबा टेकनिशियानफोर बयबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। दा नैबे गोदान जोलैनि बिथांमोननि जा माने इयुन बेखौ नोजोर बोनानैनो एबा बिथांमोनखौ जोङो नेसनेल लेभेलसिम लांनो थाखायनो जोङो बायदिसिना हाबाफारिखौ लादों। मिजिंथिदों दिनैनि जोंनि महरगिरि बिथांमोना गावखौनो सासे राफोद महरगिरि महरै गावखौनो गायसननो नाजागोन जाहाथे एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरनिफ्राय गोजानाव थानानै सासे महरगिरिनि गुबै आखुथिखौ समाजनि गेजेराव दिन्थिगोन आरो जोंनि जा नोजोर आरो थांखि बेखौ जाफुंसार होनायाव बिथांमोनाबो क'क्राझारनिफ्राय स्पेसियेलि गोबां बिहोमा होगोन होननानै आं सेन्ट्रेल बिसानिफ्राय मिजिंथियो।